बिटिसिआव 6 शेड्यूलनि माना थानाय नंला। बिटिसिआव इएम आरो एमसिएलएनि खामानि मावनाया गोजौ थाखोनिमोन। दिनै बिजेपि इउपिपिएलआ सालायनाय बिटिसि सोरखारा गाहाय लेभेलाव थांबाय। बिटिसिआ मथा मथि थाङै थुङै मोनसे जोंना बे 6 शेड्यूलनि केरेक्टारानो गैया जासिगोन। बेहाय बिटिसिआव जायफोर एमसिएलएफोर जायफोर इएमफोर दंमोन बिथांमोननि खामानि मावनाया मोनसे गोजौ थाखोनिमोन। दिनै नुबाय दिनै सरकाराव जायफोर दिनै इउपिपिएल आरो दिनै बिजेपि सरकार सालायबाय थादों बिथांमोना पावारा एखे गाहाय लेभेलाव थांबाय। डिसिनाव सोङाब्लानो जेबो मावनो हाया। डिसिनाव गासै खामानिखौ सोङाब्ला जेबो खामानि मावनो हाया। जों मोनसेबो स्किम मोननाया दिनै बिथांमोना जों स्किम मोननायखौ एक्सेप्ट खालाया। हान्थु खेरायनानै सोरखार सालायनायखौ जों लुबैयाखै। प्रेस मोसाहारिनि बिबुंथि। सरकारखौ मोजां सालायना बिटिसिनि सिस्टेमखौ मोजां गाबथा। जों सोरजोंबा हान्थु खेरायनानै सरकार सालायनायखौ जों लुगैयाखै। नंखायनो जों बिटिसिनि उन्नयन लुगैयो। उदालगुरि जिल्लानि रौतानि अडिट'रियामाव बिपिएफ हानजा आइजो दालायनि मावबादाया सनिबारखालि जालाङो। बे मावबादायाव बिपिएफ हानजानि माखासे गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला बिपिएफ आइजो दालायनि बे मावबादायाव बिटिसिनि एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिटिसिआव इएम आरो एमसिएलएनि माखासे खामानि मावनाया गोजौ थाखोनिमोन। दिनै बिजेपि इउपिपिएलआ सालायनाय बिटिसि सोरखारा गाहाय लेभेलाव थांबाय। डिसिनाव सोङाब्लानो जेबो खामानि मावनो हायै जाबाय। इएम एमसिएलएफोरा जेबो बेसेन होजायै जाबाय होनना प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारनि हेंथायै गोख्रों अजद होयो। लोगोसेनो प्रमद बर'आ खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो हायाखै। बिटिसिआव फैखानाय रांखौबो सम बायदि बाहायनो रोङाखै। बिटिआर गोरोबथा खालामनानै बिटिसिनि थाखानाय गोहोखौ मालायनो गथायबाय होनना गोख्रों रावजों फिनजाथाय होयो। आरो हान्थु खेरायनानै सोरखार सालायनायखौ जों लुबैयाखै होनना खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सोरखारा रायजो राजाफोरनि जौगाथायनि जेबो खामानि मावनो हायाखै होनना एमसिएलए प्रेस मोसाहारिया ओरैबायदि फोरमायो। दाथ' जि नुदों बर्थमान प्रमद बर' बिथाङा जिबायदि खोथा बुंदोंमोन खोथा बुंनायजों आरो खामानि मावनायजों मोनसेबो मिलायाखै। सक्ति जादोंब्लाबो जों बिटिसिनि रायजोफ्रा जेबो बेनिफिट जायाखै। मानोना दा जि सरकार सालायबाय थादों इउपिपिएल सरकार आरो बिजेपि सरकार जि सालायबाय थादों बे बिटिसि सरकारखौ जि पावार दङ 39टा जिथु डिपार्टमेन्ट दं बेखौ लानानैसो सालायदोंना। बिटिआरआव मोनसेबो गोदान दिनै साबजेक्ट बेहाय ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै लाबोनो हायाखै। बिटिआरखौ बिसोर मोनसेबो आयेन बानायनो हायाखै। दा अब्ला बिथाङा बुंदों ना मावदों मोनसेबो मिलायाखै। आरो जिथु फैसानि खोथा बुंदों फैसाखौथ' बुंनो नांला। फैसा हरखानाय फैसाखौनो बाहायनो रोङाखै। खोथा बुंनायानो बिराद बुंदों बिथांमोना मावदों होननानै हरखानाय फैसाखौनो टाइमलि बिथांमोना खरसा खालायनो हायाखै। बेनो मोनसे फोरमान। नंखायनो जों बुंगोन बिथांमोना मावनो रोङाखै। मावनो रोङैनि थाखाय माखासे पावारफोरखौ गावनि आखायाव लानानै बिथांमोना बाहायनो रोङाखै। दा बर्थमान बिटिसिआ ओरैबायदि जानानै थांगासिनो दं। आं साफ्रोमबो बिटिसिनि सुबुं माहारिफोरखौ फोरमायनो सानदों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिसिआ मथा मथि थाङै थुङै मोनसे जोंना बे 6 शेड्यूलनि केरेक्टारानो गैया जासिगोन। 6 शेड्यूलनि जिथु मर्यादायानो गैया जासिगोन। मानोना दिनै जों सासे एमसिएलए हिसाबै जों मोनथियो जों अनुभब खालामनो हादों। मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टफ्राव जों थाङोब्ला जेरैबायदि माखासे बिउरोक्रेट्सफोरजों जों सावरायोब्ला बिथांमोननि खामानि मावनाय आरो जोंनि 6 शेड्यूलनि जिथु खामानि मावनाय बे मिलाया आरो। मानोना पावारफ्रा मथा मथि जोंनि गेजेराव गैला। डिसिआ हस्तक्षेप खालायनाय बायदि जाबाय। डिसिनि आखायाव पावारखौ हरबाय आरो दा जोंनि गेजेराव बे 6 शेड्यूल हिसाबै जोंना बिटिसिआव माखासे पावार लानानै जेरै 39टा डिपार्टमेन्टखौ लानानै जेरैबायदि मावनायनि मोनसे जोंहा खाबु दंमोन जि मर्यादा दंमोन जोंनि गेजेराव दा गैला। नंखायनो नोंथांमोना नुदों जों एमसिएलएफ्रा इएमफ्रा दिनै मा मावनो हादों। थारमाने जोंनि गेजेराव प्रट'कल गैला। फान्डिंफ्रा मोजाङै फैला। जों मोजां धरनाव खामानि मावनो हानाय खाबु जोंनि गेजेराव गैला। बिथांमोना होसिख्राव बुंनो हागौ। आरो सानै साथाम मानसियाल' थाखा फैसाखौ मावनो मोनदों। थाखा फैसा मोननानै दिनै डिपार्टमेन्टखौ मोजां सालायदोंबाथ' जानाय नङाना। जोंहा बे 40टा समस्तिनि गेजेराव मा मावनो हादों बिथांमोना। थाखा फैसाखौ मा लाबोनो हादों बोरै मावनो हादों। दा नंखायनो नुदों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो बेखौ नुबाय थादों। दिनैनि थारिखआव 17 बोसोराव जिबायदि खामानि मावदोंमोन बिपिएफआ बेहाय बिटिसिआव जायफोर एमसिएलएफोर जायफोर इएमफोर दंमोन बिथांमोननि खामानि मावनाया मोनसे गोजौ थाखोनिमोन। दिनै नुबाय दिनै सरकाराव जायफोर दिनै इउपिपिएल आरो दिनै बिजेपि सरकार सालायबाय थादों बिथांमोना पावारा एखे गाहाय लेभेलाव थांबाय। डिसिनाव गासै खामानिखौ सोङाब्ला जेबो खामानि मावनो हाया। जों मोनसेबो स्किम मोननाया दिनै बिथांमोना जों स्किम मोननायखौ एक्सेप्ट खालाया। अब्ला बे बिटिसिआ बोरै उन्नयन जागोन। फैसाया टाइमाव जोबा।
बे 700 कौटि 800 कौटि फैसाखौनो बिथांमोना 3 मास 4 मास एक्सटेनसन खालायो आरो दा जोंहा बिटिसिआव जिथु माने रेभिनिउ जिथु कालेक्सन जायो बे रेभिनिउ कालेक्सना फरेस्टनियाबो दिनै स्टेटआव थांबाय ट्रान्सपर्टनियाबो माखासे दिनै बिटिसिनिफ्राय दिनै डाइरेक्ट स्टेटआव लांबाय अब्ला जोंनियावलाय मा लाब जागोन दे दा नंखायनो नुदों बिथांमोना सुक्ति लाबोनानै बिटिसिनि पावारफोरखौ गुबुनजों थगायनानै बा गुबुना दिनै लानानै सालायनायखौ जों नुदों बेनो मा प्रमद बर'नि जिथु डिमान्ड प्रमद बर' बुंबाय थानाया नंखायनो जों नुदों प्रमद बर' हिसाबै बेक्ति हिसाबै हाबिया बुंनांगौ दरखार गैया खिन्थु दिनैनि थारिखआव पावारखौ नोंथांमोना मानो गुबुननि आखायाव गथायनानै दिनै मानो गावखौ सारेन्डार जानानै दिनै सालायदों खोथाखौथ' बिराद गिदिर बुङो जों हराखै जों गासिबो जोंनि गेजेराव पावार दं जों मोनथियाखै नामा जों प्रेक्टिकेल नङा नामा दिनै थांबा जों माने डिसिफोरजों मोजां सनमान मोना डिसि लेभेलाव जों खामानि मावनो थांबा दिनै बिथांमोना जोंनि माने बुंनायफोरखौ माने एक्सेप्ट खालाया बबे लेभेलाव जों खामानि मावगोन रायजोनि डेभेलपखौ जों बोरै मावगोन नंखायनो जों नुदों बिथांमोना सरकारखौ मोजां खुंदों होनब्लाबो बे मिसा खोथा थगायदों समा बिनि फिननायखौ होगोन फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जे मोजां सलायाखै आरो जेरैबायदि माने थाखा फैसानि खोथा सोंब्ला बिथांमोना दिनै मोनसे खुद्रिनाय फोरमायो जिबायदि बुंनो नागिरदों बे गासिबो बिथांमोननि गावसोरखौ दोनखोमानो थाखाय मावनो हायैखौ फोरमायनो थाखायसो बिथांमोना बुंबाय थादों नंखायनो दिनै बिटिसि सरकाराव जायफोर दिनै पावाराव दं गिदिर लेक्सार होबाय थादों बिथांमोना दिनै गावनि सिस्टेमखौ गाबथानानै सालायनायखौ जों लुगैयो जों बिथांमोननि गभर्नमेन्ट सालायनायखौ माने दुखु मोनाखै बिथांमोना जिथु दिनै मेन्डेटखौ मोनदों दिनै बिथांमोना दिनै माने नाम्बारसा बारा नंखायनो बिथांमोना सरकार सालायदों सरकारखौ मोजां सालायना बिटिसिनि सिस्टेमखौ मोजां गाबथा जों सोरजोंबा हान्थु खरायनानै सरकार सालायनायखौ जों लुगैयाखै नंखायनो जों बिटिसिनि उन्नयन लुगैयो माखासे सेन्ट्रेल स्किमानो जा स्टेट स्किमानो जा बिटिसिनि स्किमानो जा जोंनि प्रपारलि जों बिटिसि जौगानायखौ लुगैयो जोंनि जायगाफ्रा उन्नयन जानांगौ जोंनि जायगाफ्रा माने जेरैबायदि सोलोंथाइ मोननांगौ बेबायदि मोननांगौ जेरैबायदि शिक्षा दीक्षा मोननांगौ जों बेखौ मोनजानो लुगैयो नोंथांमोना जिबायदि खोथा बुंदों बे कमप्लिटलि थगायबाय थानानै रायजो राजाखौ थगायनानै जेबो लाब जानाय नङा नंखायनो आं खावलायदों बिथांमोना जि गभर्नमेन्ट सालायनाया मथा मथि रायजो राजानि गेजेराव मोजां जादों ना गाज्रि जादों बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन नंखायनो जोंहा बेजों खुनु लिंक गैया जोंहा फैबाय थानाय दिनाव बिथांमोना जे सरकारखौ मोजां सालायनो हायाखै बिटिआर मोननानै बिटिआर नामजों जों लाब जाखो ना लस जाखो बेखौ जों रायजो राजानि खांनायाव जों माने फोरमायना हैनाया जोंनि खामानि नंखायनो जोङो दिनै एज ए बिपिएफ हिसाबै फैबाय थानाय दिनाव जोंहा इलेक्सनखौ माबायदि गेलेनांगौ बिनि थाखाय जों सुबुंनि सांग्रां जोंनि कर्मिफोरनि सांग्रां बे मेलखौ लाबाय थानाय जादों आरो